दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादाबो गाजा गोमजायै फालिदों बर'फोरनि देरसिन बयनिबो आंगो रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु फोरबो। दुलाराय बर' माहारियानो रंजालि बैसागु फोरबोखौ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय बायदिनो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादाबो थांनाय 20 एप्रिल खालि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे 21 एप्रिल खालि मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉ सुरत नार्जारीजों मोनसे सावरायमेल खुंनाय जादों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि मालविया नगराव थानाय पुलिस कमप्लेक्स नब्लाङाव खुंनाय रंजालि बैसागु फालिनायाव दिल्लीनि थागिबि गोबां बर' फिसाफोरा बाहागो लानानै खौसेयै रंजा बाजायै मोसानायखौ नुनो मोन्दों। बे बैसागु फोरबो फालिनायावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉ सुरत नार्जारीया। लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लाबावदोंमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि डॉ प्रणब ज्योति नार्जारी, दिल्ली पुलिसनि स्पनार दालाइनि जयन्त कमिशनार PN केमी आरो गुबुन गोबां माननि आलासिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नाय जायोदि 21 एप्रिल रबिबार खालि दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉ सुरत नार्जारी आरो नेहाथारि डॉ प्रणब ज्योति नार्जारीजों दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा मोनसे सावरायमेल खुंनानै बर' राव थुनलाइजों लोब्बा थानाय गोनां आयदाफोर आरो जेंनाफोरनि सायाव सावरायदों होननानै फोरमायहरदों दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि दीपामणि ब्रह्मआ। बे थुनलाइ आफादखौ दिल्ली एनसीआर एरियायाव फसंथिनाय जादों, बेनि सोमोन्दै सावरायनाय जादोंमोन, बिथांमोननो खिन्थानाय जादोंमोन आरो जोङो इयुनाव मा धरननि मा खामानि मावलांनो थाखाय आखायाव लादों, हाबाफारिफोर आखायाव लादों, बेनि सोमोन्दै माने बुंथिनानै होनाय जादोंमोन। बेवहाय बे गेवलां मेलाव दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन सोद्रोमाफ्राबो लोगोसे थाफानानै अपेन डिसकासन खालामनाय जादोंमोन। दा बिनि सोमोन्दै जोङो गोबां हाबाफारि इमिडियेट फिउचाराव मा लादों बेनि मोनसेयानो जाबाय एनुवेल कनफारेन्स खालामनो थाखाय जोङो नभेम्बर मासाव बे बोसोरनिनो नभेम्बर मासाव एनुवेल कनफारेन्स खुंनो थाखाय आखायाव लादों, बेखौ सानदों आरो दा मा महरै बियो फाइनाल जायो बेखौ जोङो समयजोंसो नुलांगोन। बेबो मोनसे जोंनि मोजां सिगां हाबाफारि बे बोसोरनि बेखौनो बुंनानै आङो बयनोबो खिन्थाहरनाय जाबाय। बेनि सोमोन्दै उनाव आरो मोजाङै फोरमायथिनाय जागोन बयनोबो। एसे बुंखादोंमोन दिल्लीयाव फैनो गोसो दंखायोमोन, फैनो मोनबाय, गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो आं दहाय बिथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा रायखांदों, माने दिल्लीयानो जोंनि जिउखौ खांबोनाय गोदोनिफ्रायनो जुग जुग। गोदोबो बियो राजथावनिखामोन, एकदम एका फारियै बिभिन्न राजानि दिनाव बिभिन्न जुग मुगायाव बे गासिबो जनजीबननि सुबुं हारिनि माने खाफालखौ दैथिंबोनाय, बेवहायनो डिसिसन मेकिं जायो। दिनैहाय बे जोंनि बर' फिसाफ्राबो बेवहाय जायगा मोनफैनानै जाय मानसिफ्रा बेवहाय ज' जाफैदों, आं सानो बिसोर सेमिनाल पार्सन्स। इसोरा बिसोरखौ जोंनि निदानखौ सुनो थाखायनो बेवहाय थिनहरदों बादि आं मोनदाङो। दा आङो बोसोन होनायखौ आरो मा बुंनो, जोंनि जेसेबां हाबाफारि दङ, जोंनि जा सिमां दं, बेखौ जों समजों गोरोबहोनानै, थासारिजों गोरोबहोनानै जा मावनांगौ जोङो बेखौ मावनो नाजागोन। आरो बेयाव नोंथांमोननिफ्राय साबसिन हामसिन साननाय बुद्धि बेजों गोरोबहोनानै बर' राव आरो थुनलाइ बा बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय नोंथांमोनजों ज' लोगो लाफानानै जों खामानि मावनो गोसो दङ। बेयाव आङो नोंथांमोननि हेफाजाबखौनो अरायबो नोंथांमोननि साननाय हनाया बा इनफरमेसनफ्रा थाबसिन जानो हागौ, साबसिनसिन जानो हागौ, जों बेखौनो फोथायो।
आरो बेखौ जों खामानियाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों नाजानांगौ। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि हादरनि राजथावनि दिल्लीयाव थानाय गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि बे दिल्ली NCR बर' थुनलाइ आफाद, जाय आफादा मिरु बर' थुनलाइ आफादजों गोदानै गनायथि होजादों, बिथांमोननि बे मोनसे हाबाफारियाव बैसागु रंजानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा बिथांमोननि जि नुजाथिनायाव मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जाबाय। बेयाव मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारि सारजों आं लोगोसे फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोननि दिल्लीयाव बर'फोरनि जि खौसेथि, जयै गावजों गाव हेफाजाब होलायनाय, दिल्लीयाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे खौसेथिनि बान्दोखौ बिथांमोना जेरैबायदि गोजोर खालामनो हादों, बेयो थारैनो बाख्नायथाव। आं नुनानै गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना गावसोरल' नङा, बिथांमोनजों लोगोसे दिल्ली कमिशनारेट अफ पुलिसनि स्पुनार होननाय मोनसे माबा दं, बिफान दङ। बिनि बिबानगिरिफोराबो बिथांमोनजों लोगोसे मदद दं, बा बर' रायजो राजाफ्राबो बिथांमोनजों हेफाजाब होफानानै जोंनि दाब दाब बर' ओनसोलनिफ्राय गोदाव सोराव फैनाय बर'फोरखौ रैखाथि होनाय, बिथांमोननि जिउआव मोनसे रैखाथियारि नोजोरजों खामानि मावनायखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो बर'फोरनि बे खौसेथिया जोंनि दुलाराय बर'फोरनि खौसेथिनि बान्दोखौ गोख्रों खालामनायाव मोनसे बिहोमा होगोन होननानै आं गोरबोजों मिजिंथियो। आरो दुलाराय बर' फरायसा दुलाराय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै दुलाराय NCR बर' थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमाजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरबाय।